우리 칼에 जाबाय दे सासे सानै साथाम साब्रै साबा सयजन सातजन मोना फाइभन बारा मोनबाल' बारासै मोनबाल' मोनै वान फैबाय गैला हायो मोनजाखोनो मोनसेल' गानो मोनाखैनो जाबाय दे थांदो मोनसेल' मोनदों मोनसेल' मानसिबा जुद लाबावनांगौलै फंसे Good luck, shot her leg. Barsin. Poin nama. Poin. Munakile. Munakida. Poin जाबाय. Shortsin buisi. Oh, juga buini kunai, hori kunai. Poinnya nak short. Oh, suman जाबाय. Terus. 저는 타이머 쓰는 거예요? 문노 만차세 보이는 제. 능신이. 비어서 무리니. 타이머. 문노는 시간 봐. 누라라는 다타봐. 지금까. 자, 문노 문 시간은. जानो मोनसाला 가둘러이 당신가 Ya जाबाय गैला मादु आं मोनसिल जानानै औ मोननैयाव बै मोननैयाव बुरैफोरना पइन्ट मोनसे माबा मोनसेब्रा दहायना मोनसिल दानदों औ बेनो नायदों बैयाव खिथायो बिदि हमजानानै गयो र' बैया थांफिन पइन्ट मोनसे नै
ओमफ्राय बै